हाजानाय करे अपने बागै मीडिया नि बिसिंति खलायै जों जत सिनि त्रिपुरा हानि त्रिपुरा सारकनि थानिवा सिनि बसकांनि प्रोग्राम हेकबा सिनि बसकांनि चबा अबनो जों लुकरकनि थानिवा साख्लायो हामबाय पुनि प्रोग्राम सिनि UDIPFT सेंट्रल कमिटी मैक्सिमम तंनाय जत डिविजन नि फाइमान्या फनो जरा गाना गानी डिविजन तंनाय र बर सफिशिएंट फाइनाय ते आतिसे सेंट्रल कमिटी नि बाहायनो सारा त्रिपुरा नि फाइमान्या फनो बरगो जेमानमा जराते बरगो फाइनाय ते सिनि स्पेशली और खुमुलुंग डिविजन कमिटी IPFT डिविजन कमिटी नि गाना गानी जेमन सिनि ताकारजला टेकवारजला विश्रामगंज किल्ला ते मांडाई ते सदरनर सिमना ते तेलामुरा अमहाइसिनि गाना गानी डिविजन रक्तंगो खाख्लायो बरगबो फाइनाय ते अ प्रोग्राम चोबाचो खलाय फाइनाय अबसं सिनि ऑफिशियली बाबेबो जों जत डिविजन जों इनफरमेशन रहर पाइका 17 तारीख सितंबर 2020 UDIPFT सेंट्रल कमिटी ते IPFT नि ब्रदरहुड ऑर्गेनाइजेशन आतिसा सेंट्रल कमिटी कंबाइन खालायजों खायसा प्रेस मीट मा खालायगा प्रेस मीट नि रिजन अंखा बसकांनि 19 तारीख सितंबर 2020 बिटि अंगै जों सालसानि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खालायजाकनाय अ सिटिंग डेमोन्स्ट्रेशन नि मेन इश्यू ते एजेंडा अंखा सिनि दासिमबो सिनि प्रेसिडेंट UDIPFT नि धनंजय त्रिपुरा ते आतिसा सेंट्रल कमिटी नि जनरल सेक्रेटरी पीटर देबबर्मा बौबो साका नंबर 1 इश्यू अंखा सिनि त्रिपुरा हावा सिनि त्रिपुरा सारकनि बागै गलाय लासमा संसा अब सिनि लंग इश्यू तंमानि गोबांमा सिनि सीनियर लीडर्स रक आ इश्यू न तै मुभमेंट बेसा ताइता हुंसाय बुसुंना ताइकाइसा कइमो सिनि जे सुंसिमिया सारा त्रिपुरा जिनि जे अनेक सिनि त्रिपुरा सानि बायसे सामुंदाय तंनाय अयन पार्टी अंथों बा अयन अर्गानाइजेशन अंथों बरक बुजुरिसो इ डिमांड तयै जुदि सागराय तखांखाय बरक बुजानजार अर्गानाइजेशन जुदिसो मुभमेंट खाय बा जे कोन एकटा स्टिंग डिविजन खाय जुदिसो जों गवर्नमेंट हइते जुदि याफरमान खांखाय ताइबो सिनि बरकनि थानि जों फानमानाय आबनो जतनि आलादा अर्गानाइजेशन तंनायरनबो आं सिनि हइते जों बरकनो कयमुं याफार आसंनो हामबाय थिं आसंनाय सालसानि स्टिंग डेमोन्स्ट्रेशन पास्ता पर्यन्त पास्ता फाइनिटा तिने त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल तंमानिनो त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल अब दाख्लै दाख्लैलाय इमप्लिमेंट खालायनानै अंथं आबनो तैनो जों बसकांनि 19 तारिख सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खालायनानै थाङै दङ तेसिने आतिसानि अंगै बाहायनो 5 चार्टर ऑफ डिमांड दङ आबनो जों कंबाइन खालायनो बसकांनि 19 तारिख सिनि सालसानि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन अब खालायजाकनाय सेंट्रल कमिटी UDIPFT ते सेंट्रल कमिटी आतिसा ते खुमुलुंग डिविजन कमिटी नि अंगै जों त्रिपुरा हास्टेनि जत लुकरकनि थानिबो जों कबंनानि मुसुंगो तेकबो कबंनाय कारण तमनि हिंके जे जों जे इश्यू तियै कमन इश्यू आ कमन इश्यू आ जागाबो जत अर्गानाइजेशन एवं सारा त्रिपुरानि जत सोरनाय ते सिक्ला सिक्ली ते जत दफाना हामजाकनाय रंना जों कबंनाय अ कमन इश्यू रखनो जतन बाक्साकै खरां तिसा थानिवा जुबा फान्यानि बागै तेसिने IPFT नि अंगै ते UDIPFT नि अंगै ते आतिसानि अंगै जों जे कंबाइन खालायनानै थाङै तंमानि अब जों खाख्लायो आबुनि प्रोग्राम जों सालसानि प्रोग्राम न जों गाहाम खोरंखैनो सक्सेस खालायमानानो कारण बसकांगो सिनि एसेम्बली सेशन बो सालसानि बागै दंगो आ एसेम्बली सेशन नि सकांगोनो जों सिनि मानथाय रखना तै जों खरांथि साका हंखाय खाख्लायो तै होपफुल खायो जत MLAs जरा सिनि रिप्रेजेंटेटिव रनाय त्रिपुरा रिप्रेजेंटेटिव रनाय बरक ऑब्वियसली और सिनी मूवमेंट हेकबा सिनी जे डिमांड आते जों सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खालामनानै आबनो ऑब्वियसली एसेम्बली सेशन नि पिरियड बरक सपोर्ट खालायनानै जों खाख्लायो गोबां मासिनि सिनियर लीडर्स बरक लांमाबो चौखा बाक्सा थैबो थांका आबंखा सिनी त्रिपुरा सारकनि सिनी मानि कक बरक लैंग्वेज आबनो सिनी सरकारी बाबे हेकबा त्रिपुरा हास्टेबो सिनी ऑफिशियली बाबे जों ताबुकसुक पर्यन्त आबनो सरकारी बाबे एप्रुव खालायजायाखौ आबनो तैनो जों तिनि
प्रेस मिट नि बिसिंतिके जों सानानि मुसुंगो आबनो कक बरक लैंग्वेज न निने इंग्लिश अल्फाबेट इंग्लिश स्क्रिप्ट नि बिसिंति खलायै इमप्लिमेंट खालामनानै बागै भाषा कमिशन खाजाक दंगो पवित्रकर भाषा कमिशन ते समाचरण त्रिपुरा भाषा कमिशन आबनि रिपोर्ट बो अलरेडी इखलायजाखा आबनो संसद ताबो आईपीएफ ते बीजेपी नि कोalition गवर्नमेंट नि सिने हास्तेनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर बनि थनिवा जों रिक्वेस्ट खालायो आबनो जस्ट इमप्लिमेंट खालामनानै बागै हेकेबा कक बरक आबना इंग्लिश अल्फाबेट नि बिसिंति खलायै आबनो सरकारी भाबे इमप्लिमेंट खालामनानै अंथों दिनै तापथाय फंसं नायथानायावनो हामजामा याफोरा ताइजा सिंतिनि कम्बाइनलि बा जयनलि कायसा जों प्रेस मिट मा कायका सिनि सेंट्रल नि आर्टिसा सिनि बरनगोनां पिटन देबरमा ताइ सिनि डिविजन नि आईपीएफ नि प्रेसिडेंट सिनि बरनगोनां सुप्रन देबरमा ताइ सिनि आं सुजाक दङ सिनि युथ आईपीएफ नि सेंट्रल जनरल सेक्रेटारि सुप्रसन नवातिया गायसन तिनि इ प्रेस मिट नि हयते जों साखाना मुसुगो जे फाइनाय सिनि असेंबली सेशन नि आगेयो जों कायसा युथ आईपीएफ ताइ आर्टिसा ताइ डिविजन नेवै सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खायना जों खुमलुगो सिनि 19 तारिख सेप्टेम्बर 2020 जों सिनि बेनु अंका बा थाय अंका सिनि खुमलुंगो जों खायनाय जायसि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन हयते जों जतनो बा सिनि मिनिस्टारनो सिनि गवर्नरनो जों कायसा मेमोरेंडम याफनाय ओ मेमोरेंडम याफनाय सिनि डिमांड दङ आरो सिनि जे लीडर ऑफ बरगो अबनो तिनो मूवमेंट खाय फायजा स्ट्रगल खाय फायजा अबंगा सिनि ककब्रक रोमान स्क्रिप्ट न इट शेड्यूल इनक्लूड खायना बागै गाय बो जत्तो सिनि तिब्रासन नाम कुमानि ताइगेसा सिनि सेकंड पॉइंट दङ रंगाय सिनि जे टीटीएडीसी नि सिनि टाउन कमिटी बनो दाक्ति दाक्तिनि इमप्लिमेंट खायना उंतो ओंखाय जों इ दुइटा पॉइंट सिनि युथ नि हयते ताइ सिनि आर्टिसानि डिमांड दङ बनो बेस खायै जों खुमलो कायसा डेमोन्स्ट्रेशन आसंनाय आसनि थानिबो जों आपना आपिल खालायो सेकेंड अंका सिनि कताल गवर्नमेंट फाइमानि यागुलो त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नो त्रिपुरा लैंड आंदोलन खालामनानै बिसिंगो प्राय 11 इयर्स जों आईपीएफ तिरक सेपारेट स्टेट डिमांड खालायै लाइ थांनाय 2018 नो बाय डेमोक्रेसी नि अंडर जों दिनै आईपीएफ तिते बीजेपी नि कोalition बिसिंति खालायै हास्तेबा हापं सालांनानै बागै लुकरक्सनो सुजुग रैखा आबनि बिसिंगो उइदिं सिनि आराय बोसोरनि बिसिंगो एडिशनल त्रिपुरा लैंड नामनानि जे आंदोलन खालाय दंमानि बिसिंगो जों ताबुक सिनि स्टेट गवर्नमेंट हायकाबा त्रिपुरा हास्तेनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर ते ऑनरेबल जत सिनि कैबिनेट मिनिस्टर नि बिसिंति खालायै एडिशनल त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल अपग्रेडेशन खालामनायनि बागै राज्य सरकार अब एप्रूव खालायका ताबुक केंद्र सरकारनि थानिबो हायकाबा पार्लियामेंट सेशन बिसिंति खालायै इंडिया गवर्नमेंट नि एप्रूव नांगौ आबनो जों ताबुक नासिंलाय दंगो तेसिनि हास्तेनि सरकार हायकाबा गवर्नमेंट नि थानिबो जों अबनो सबमिट खालायनाय दाक्ति दामान बेलायनो त्रिपुरा सरंनि बागै नांकुक माने आ डिमांड जुदि न अब फुलफिल इमप्लिमेंट खालाया कै जों बसकांगोते कटर मुभमेंट खालायनायनि जों दा दिलो जों थाङै दङ अब जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन बिसिंति सिनि खामानि ताइ सरकारनि थानिबो जों याफान मोननाय देबो कयनामो जोङो आनि त्रिपुरा एमएलएस तमा बीजेपी तमा आईपीएफ टी जतनो नां कयनामो जोङो जुदि न जे सपानो एमएलएस सिनि ओ डिमांड जुदि न अपोज खालाय दंखा बा कासुइ दंखा ओ डिमांड जों प्लेस खालायमानि न हाकै बो त्रिपुरा सानि जत्तो बिरमाननि बमाजरा मानाय आसना 21 तारिख सेप्टेम्बर 2020 10 तानि सिनि प्रोग्राम चेंनाय आनि खाजानि नाय तंनाय ताकौथाय बहुत सांनो जोंरो जयनलि कायसा प्रेस मिट मा खालायका आर्टिसा युथ आईपीएफ टी ताई और खुमलुंग डिविजन लोकल आईपीएफ टी डिविजन और फाइमान जा फाइका सिनि आनि देवरा फाइसिङो आसुक जाक सिनि लोकल
IPFT division ni president sini sar Subiram Deborma aingo tongo bini ganao youth IPFT ni president Donandri Tripura taya bini ganao asukjak tongo youth IPFT ni GS Suklacharan Nawatia जों दिनैनि जे कनफारेन्स प्रेस मिट नि बिसिंथि साख्लायनाय नेनायाव जों थानाय मियाव जों आथिसा हयते 5 चार्टर ऑफ डिमांड जों मेमोरेंडम जों जमा खायका CM डेपुटी CM रेवेन्यू एंड फिशरी ट्राइबल वेलफेयर ताई एजुकेशन मिनिस्टर नि थानि आबो मे नङाखै सिनि पपुरक नंबर 1 पॉइंट दङ पपुरक no Roman script by Sinani tai ek sidulo danani tai kaisang kai sara Tripura DTADC area wo medical college university B.Ed college kabama college ajaga wo khuloknani thum tai kaisang kai sini bubodani mangkhong je Ojenta Palace Suryo Sen ta Khudiram Bosuni jaga wo ajaga wo no sini bubodani mangkhong kainani thum tai kaisang kai sini ST backlog the sakri kubang ma adi pokja tongmani a sakri no ta se revive kai ne sakri